Hello everyone, welcome back to my another vlog video. ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंनि थाम्बनेलखौ नायनानै जे दिनैनि ब्लगा मानि थाखाय जों थांनो नागिरदों गवा जोंनि गासैबो टीम आर्ट्स एन्ड जारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि आन्डाराव मोनसे मिउजिक भिडिअ दङ ओमफ्राय आं दा न'आवनो दंथ'यो जों एयारपर्टनि थाखाय रेडि जागासिनो आंबो ओंखारगासिनो बिसोरबो ओंखारगासिनो ओमफ्राय जों लोगो हमलायनानै थांसै ओमफ्राय आंखौ दोनलांगोन जोंहानि आदाया दोनलांगोन ससे ओमफ्राय बिनि उनाव बिसोरजों लोगो हमनानै थांफानोसै जोंनि फ्लाइटआ दङ मोनानि 8टायाव ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना आंनि गवानि ब्लगा माबायदि जायो नैबे जाबाय आंनि मेकआपनि ट्रलि गारियासो दा जायगा जायोना जाया आं दाना देलायनोसै आ गया चलो निकलो निकलो हेलो mana सुसर lihat ada माबाफोरा बोरो लारग्राफोरा बेगा बेगा उनथिंना दादा जों दा सफैबाय एयारपर्टआव जोङो जिरायगासिनो हाबनो होथ'वाखै हाबनोबाथाय हाबनोसै ओमफ्राय दादा फैनो दंबावो दादा फैबाथाय हाबनोसै माने बर्डिं पास मोनबाय जों हाबनो मोनबाय ओमफ्राय दा लागेजखिनिखौ हरनोसै बर्डिंआव लाइन जोंना जाखांजोब्बाय बर्डिं जोङो लागेजफोरखौ हरजोब्बाय जोंना बे चेकिंफोरा जाखांजोब्बाय ओमफ्राय जोंना फ्लाइटआ दङ 8:30 फ्लाइटआ जाबाय 6:35 जोङो 8:30सिम नेनांसिगोन जिरायथ'नांसिगोन already थांसै दा जाखांनांसिगोन रेडि जाजोब्बाय जोङो बेखौ होदों इन्डिग'निफ्राय स' नायलांबाय थादों सुग्रुइ दिल्लीपुरा जों सफैबाय दिल्ली एयारपर्ट ओमफ्राय जोंना फ्लाइटआ नेक्स्ट फ्लाइट दङ मर्निं 7टायाव ओमफ्राय दा जों थाथ'नांसिगोन बेयावनो दा जाबाय टाइम
10:30 नै जोंना जानो जाबाय नैबे जाबाय भेज बिरियानी एन्ड रायता नै सासेया होख्लायगासिनो बुन्दी रायता कि रायता बुन्दी रायता आं गोथाव मोना गोबाब बोरैबा हाजमला टेस्ट मिल्क कफी खाएछ न मिल्क कफी खाएछ এটা ব্রাউন সুগাৰৰ ডিফাৰেন্স কি আছে মানে या ये लीलाक লৈ লো না বিকল্পে আমি কিমান সময় থাকিলো টাইম কেটা হল এবিলাক কৈ দিয়াছো আমি দিল্লী এয়াৰপৰ্টত 10টাৰ পৰা ৰাতি 3টা বজাত কালি আলুৰি হৈছে লাল চাহ কাপাচিনো পানী বটল আনি পাগলা নেক্সট ফ্লাইট আছে 6টা বজাত মই বন্ধ হৈ গ'ল নাই কৈ আছে এই আছে আগতে 3টা একো নহয় ইয়াতকে বেছি বেয়া হেৰি থাকে দা টাইমआ जाबाय 3:10 ओमफ्राय जोंना नेक्स्ट फ्लाइटआ दङ 6:30 ओमफ्राय जोङो हरनि मैया ट्रेना 10टायाव सफैदोंमोन ना गुवाहाटीनिफ्राय दा जों दिल्ली एयारपर्टआव दङ बहुत टाइम जाबाय उन्दुनोबो मोनाखै जानोबो मोनाखै जाबाय माबा माबि जाबाय बाट ओंखाम बायदिलाय बहाथो जानो थेवबाबो दङ बेरायलागासिनो बेयाव एयारपर्टआवनो बिथिंनिफ्राय बिथिं बेरायगासिनो ओमफ्राय दा जोङो बर्डिं पासनि थाखाय माबायाव थांगोन 4टासोआव हाबगोन जों हाबनोसै लागेजफोरखौ होनो फैबाय नेक्स्ट फ्लाइटनि थाखाय दा जाबाय टाइमआ 4:30 এইটো নম্বৰ কোৱা এইটো 3092 দে सैनिटाइजर जरूरी है जोंना नेक्स्ट फ्लाइटआ मा फ्लाइट एयार इन्डिया जों दा जिरायगासिनो चेकिं जाखांजोबखाबाय ओमफ्राय दा टाइमआ जाबाय 4:30 दहाय जों फैदोंमोन इन्डिग'आव गुवाहाटी टु दिल्ली फ्लाइट ओमफ्राय दा थांगोन जोङो दिल्ली टु गवा फ्लाइट जोङो मैया इभिनिं मोनानि 8टायाव जों गाखोदोंमोन ओमफ्राय जोङो दिल्लीयाव सफैदोंमोन माबायाव 10 PM ओमफ्राय दा थायै दा जाहैबाय 10टा मैयानि हरनि 10टानिफ्राय दिनैनि 5टा ओमफ्राय जों दा 6टा फ्लाइट गाखोबा गवायाव जों सहैगोन माबायाव 10टासोआव सहैगोन आरो ओमफ्राय जों थांनानै जोङो एसे रेस्ट खालायनानै 2टासोनिफ्राय आरो शुट जागोन Oxygen masks are placed in the unit above your seat. If cabin pressure should fall, oxygen mask will drop automatically. Take your COVID mask and visor off. Hold the mask towards you, cover your nose and mouth with an elastic band and breathe normally. After you have secured your own oxygen mask, please assist children as the seat is near you. Extra oxygen mask required for ভালে আছে রে फ्रेश जाखांखाबाय ओमफ्राय आं दुगैखांबाय फुंबिलिया दुगैगासिनो एक्ट्रिसा आरो सासे एक्ट्रिसाबो दुगैगासिनो माबाथाय दुगैखांबाथाय मेकआप स्टार्ट जासिगोन जोंना दा 2टा जाबाय 2टाबाबो जों लागोन शटखौ मानोना बेयाव मोनानाया एसे लेट मोनायनो आरो 8टासोआवसो खोमसि जायोनो ओमफ्राय सोरांनायाबो 8टा 9टायावसो सोराङोनो बेखायनो जों लाहैनो हागोन लानोसै शट
Hey, अब रेडी करें behind the scene में ड्रेस तो टाइल करो यार ये 10 मिनट आपने चाहिए 10 मिनट आना चाहिए हो गया 10 मिनट हो गया Ready ना मैं साइड शुरू कर दीजिए हां अंदर चालू कीजिए Hello, makeup done. Ready? Man, nak kering mo macam ni. मैंने चेक किया हाँ रिफ्लेक्टर जोंना दिनै फार्स्ट डे फार्स्ट शुट सोलिगासिनो जों दिनैसो सफैखादोंमोन 12टासोआव सफैदोंमोन नामा ओमफ्राय दा बेला मोनसे शुट जागासिनो गाबोन ओमफ्राय आलदा जायगायाव जागोन नैबे जागासिनो जों जेराव थादों बे जायगायावनो जागासिनो रिजर्ट दंफैयो गवायाव दिनै जोंनि फार्स्ट डे फार्स्ट शुट ओमफ्राय गाबोननिफ्राय जागोन आलदा लकेसनाव जों जितु रिजर्टआव दंफैयो बेयावनो लागासिनो दिनै शुटखौ 2टासोनिफ्रायसो लानाय जादों ओमफ्राय बेयाव दाबो लागासिनो दा जाबाय टाइमा 6:30 थेवबाबो लाजायो मानोना बेयाव एसे साना लेट हाबो ओमफ्राय लेट ओंखारो 8टासोआवसो खोमसियो ओमफ्राय फुङावबो मर्निंआवबो 8टासोआवसो सान ओंखारो ओमफ्राय जोङो दङ नै weddings.in लेजिबि कटेजेसफोरखौ आं देखायनि नोंथांमोननो दा मोनसे रुम सानै थाजानाय मोनसे कटेज बिराद मोजां आहे हाय दोस्तो ये उठছি নেকি নুঠে মই এনে লৈ আছো এটা আমাৰ লীলাৱতী হাই দোস্ত এইটো আমাৰ হিৰোইন হাবিলা দে हाबिला नोंथांमोना सिनायगौ जानो हागौ ना थांनाय मेथाइया मामोनलाय मोननै दं मोननैमोन ना दाख्लैनो कुलजों ओंखारनाय मा मेथाइमोनलाय दैज्लाङा सफैलायबाय आच्छा हिट जादोंमोन फै कटेजफोरखौ नायनि थान्दा नै प्लास्टिकजों खोबै दोनदों मानोना बेयो मानि मा होनो काटनि बाटामनि बानायनाय ना अखा हाबा माबाबा गाज्रि जायोना बिदि प्लास्टिक रेप खालामनानै दोनो आरो 5-star कटेज बेयाव ना जोंनि आसामनि मानसिफोरबो दं मावग्रा स्टाफ सानै माबानि तेजपुरनि एसामिस मानसि सो जेबो प्रब्लेम गैया माबाफोर नांगौबा ओइ আমি আনা এইটো মজিটোটো থাকিলে ইয়াতে থাকো ৰাখি দি কিবা খুব দিছে থৈ দিছো আমি খাই দিব পাৰিলো হয় লেতেৰা হৈ গ'ল এতিয়া লেতেৰা হৈ গ'ল তেতিয়াহে ভাল আছিল থাকি দিন বাই যাম এৰিয়াখো (203, 204) जों लानाया लास्टनि मोनब्रैया जों 8 जन मानसि नालाय मोनब्रै कटेज लादों सानै करि शुट सोलिगासिनो दाबो टाइम केटा हल टाइम देखासै 6:43 नाय दाबो जि स्रां जाना दं 7टा जानोसै शुट लागासिनो बेनिखायनो जों थांला बिथिं ओरै गिदिंनानै थांफिनसै लास्ट मोनब्रैयानो जोंनि रुम লগত গুছি আহিছো না তেতিয়া তুমি মাথতে नै हराव बेबायदि नुयो जा मोजां मैरादावफोरा गाबगासिनो এই চাব যাওঁ নেকি কি এই যে কান্দি আছে যে ক'ত বা আছে পাহাৰত চাগে এই পিছফালে এইটো জোতা আমাৰ নহয় ক'ত আছে ৰিফ্লেক্টৰ নাই নেকি ইয়াতে रिफ्लेक्टर नागिरनो फैदों जों दहाय थालांदोंमोन बेवहाय अबावबा ओमफ्राय गैया माथो आरे थ' हौवा मानसिफोरा फैनांगौ